बर' आइजो लिरगिरि गौतमनि 27थि गाम्बारि लाइसि बेखेवनाय हाबाफारिया जालांबाय। 5 नभेम्बर मंगलबारखालि बर' आइजो लिरगिरि गौतम आरो रङिया फरायसालिमा बर' बिफाननि जथायै बानजायनायाव बर' आइजो लिरगिरि गौतमनि दानथामारि लाइसि गाम्बारिनि 27थि बिसान बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे थुनलाइयारि जथुम जालाङो। बर' आइजो लिरगिरि गौतमनि आफादगिरि मुस्रिमा अनजु बसुमतारिनि मासि लानानै सामलायनाय लाइसि बेखेवनाय हाबाफारियाव रङिया फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर हेमेन्द्र शर्मा बिथाङा गाम्बारि लाइसिनि 27थि बिसानखौ बेखेवनानै होयो। आरो लोगोसेनो लाइसि बेखेवगिरि बिथाङा बर' आइजोफोरा लिरनायावल' नङा बेफार फालांगियावबो आखाइ होजेनबाय होननानै बाख्नायजाथाव बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बर' आइजोफोरा गावनि दोरोङारि हारिमु आसारखान्थिफोरखौ फोथांनानै लाखिनायनि गेजेरजों सिगां फारसे हान्थिलांनो हादों आरो बिसोरखौ नोजोर होनानै गुबुनारिफोराबो सिगां फारसे हान्थिलांनो थुलुंगा मोन्दों होननानै बुंथियो। मख'नो गोनां बाथ्रादि हाबाफारि बादियै 27थि गाम्बारि लाइसि बेखेवनाय आरो थुनलाइयारि जथुमनाय हाबाफारिनि सोमोन्दै गौतमनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा भार्जिन जेकबा मुसाहारिया सुंदब बिबुंथिनि गेजेरजों बेखेवथिनानै होयो। आरो बराय बिबुंथि लाखियो रङिया कलेज बर' बिफाननि बिफान गाहाय डक्टर केशब दैमारि बिथाङा। आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बर' आइजो लिरगिरि गौतमनि लोगो नेहाथारि मुस्रिमा धनस्री स्वर्गियारिया। बिजाब बेखेवनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव नैथि हाबाफारि महरै गौतमनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा धिरजि ज्योति बसुमतारिनि दैदेननायाव मोनसे मेहेरगोनां थुनलाइयारि मेल जालाङो। बे थुनलाइयारि मेलाव गुबुन गुबुन हालामनि गाम्बारि बिथांमोनहा बाहागो लानायजों लोगोसे गावबागाव सुजुनाय लिरबिदांफोरखौ फरायथियो। नोजोरबोथाव बाथ्रादि बर' आइजो लिरगिरि गौतमनि बे हाबाफारियाव रङिया फरायसालिमा बर' बिफाननि बिबुंगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसाफोराबो गोसो गुदुङै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद खालामदोंमोन। जोबथियाव बर' आइजो लिरगिरि गौतमनि रांगिरि डक्टर मेफिरजे बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ साबायखर बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो।